हेलो लोगोफोर, जों दिनै खम समावनो रेलवे स्टेशननिफ्राय बलिउडसिम सौहैनो हानाय गान खनगिरि जायखौ जों रानु मण्डल मुंजों मिन्थियो, बेनि बाय'ग्राफिखौ बे भिडिअ'नि गेजेरजों मिन्थिगोन। बेनिखायनो बयबो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। भिडिअ'खौ स्टार्ट खालामनायनि सिगां सोरबाफोर दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामफादो जोंनि बेफोरबायदि बाय'ग्राफि भिडिअ'खौ गिबिसिन नुनो थाखाय। रानु मण्डलआ वेस्ट बेंगलनि नादिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रानाघाटनिमोन। बियो मुम्बाइनि बाबू मण्डल मुंजों जुलि जायो आरो मुम्बाइआव थायो। सासे गथ' मोनखांनायनि उनाव बिनि हौवाया माबा मोनसे जाहोनाव थैयो। बेनि उनाव रानु मण्डलआ गावनि फिसाजोखौ लानानै बेंगलाव फैफिनो। नाथाय बेखौ न'आव फैफिनबाबो रावबो नायफिनासै आरो सापर्ट होआसै। बेनिखायनो बियो बेंगलनि मोनसे क्लाबाव गान खनग्रा जायो। बिनि गोदै गारांजों खननाय गानखौ खोनासंना बयबो जोबोद मोजां मोनोमोन आरो बेखौ रानी बबी मुंजों गाबज्रियोमोन। नाथाय उनाव बे खामानिजोंबो फिसाजो आरो गावनि नखर सोलियैनि थाखाय नागारनाङो। बेनि उनाव रानु मण्डलआ गाज्रिनिफ्राय गाज्रि हालोदाव थांसिनो आरो उनाव थानो थाखायबो जायगा गैला, जानो थाखायबो जेबो गैला जालाङो। लोगोसे फिसाजोआबो नागारना थाङो। बिदिनो उनाव बियो रेलवे स्टेशनाव थालाबायना गान खनलाबायो। बेनि बेफोरबायदि गान खननायखौ नायनानै सोरबा सोरबा जाग्रा बेसाद, रां होलाङोमोन। बेबायदिनो गोबाव सम रानु मण्डलआ गान खनलाबायनानै जायो आरो थायोमोन। बिदिनो सानसे रानु मण्डलआ रानाघाट स्टेशनाव गान खनबाय थानायखौ नुनानै आतिन्द्र चक्रवर्तीआ भिडिअ' रेकर्ड खालामना ससियेल मिडियायाव शेयार खालामो आरो बे भिडिअ'आ 21 जुलाइ 2019 आव बयनिबो गेजेराव भाइराल जायो। बेनि उनाव रानु मण्डलआ बयजोंबो सिनायजानाय जायो आरो लोगोसे बेंगल फिल्म इन्डास्ट्रि आरो बायदि बायदि गान रोजाबनो थाखाय इनभाइट फैयो आरो उनाव बेखौ बलिउडनि मुंदांखा गान खनगिरि हिमेशआबो गावनि आपकामिं फिल्म हेप्पी हार्डी एन्ड हिराव दोंसे गान रेकर्ड खालामनो लेंहरो आरो रेकर्ड खालामो। बिदिनो बे गानखौबो ससियेल मिडियायाव जोबोद शेयार खालामजायो, लोगोसे बयजोंबो जोबोद मोजां मोनजायो। बिदिनो रानु मण्डलखौ रियेलिटि श' डान्सिं स्टार फोरनिफ्रायबो लेंहरो। उनाव बेनि बेफोरबायदि मुंदांखा जाबोनायखौ नुनानै फिसाजोआबो बिजों लोगोआव फैफिनो। रानु मण्डलआ जिउआव बेफोरबायदि मोनफुंनो हानानै लोगोसे फिसाजोखौबो मोनफिनना जोबोद मोजां मोनो आरो बुङो, बे आंनि मोनसे गोदान जिउ होनना। आसा खालामो बयबो भिडिअ'खौ नायना मोजां मोनो होनना।